बावैसो सिगां BSUनिफ्राय माखासे सोद्रोमाफोरा UPPL दोलाव हाबनायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। नाथाय बेयाव हाबनायनि गुबै जाहोना मामोन बेखौ जोङो दिनैहाय ससियेल मिडियायाव माखासे गोसारनाय माखासे सावगारिनिफ्राय जोङो रोखायै जोङो नुनो मोन्दों जाहैबाय बिथांमोना गोबां रांनि गेजेरावहाय बिथांमोना उन्दुनानै थानाय। बावैसो सिगां सासे चेयारमेनखौबो बेबायदिनो रांनि सायाव उन्दुनानै थानाय जोङो नुनो मोन्दोंमोन। दिनैबो जोङो माखासे BSUनि सोद्रोमा जायफोर दाख्लैसो गोदानै जइन जादों बिथांमोना माखासे रांनि गेजेरजों फट' लानानै हगारनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेफोर गासैबो नुथायखौ दिनै गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPFनि फेसबुक पेजआवहाय जोङो नुनो मोन्दों। दिनै बेनि सायाव UPPL दोलोनि सुबुंफ्रा मा सानगोन, मा बुंगोन बिनि फिननायखौ मा खालामनो सानदों बेफोरबायदि गोबां रां लानानैहाय गावसोर लानो ना पाब्लिकफोरनो रां होनानै भट बायनानै लानो थाखाय बेबायदि रांखौ रानसारना होनो थाखाय बिथांमोना गोबां रांखौ लानानै दिनै फट'आव दिन्थिनाय जोङो नुनो मोन्दों। दिनै प्रमद बर' सारा जाख्ल'नायनि गोबां गुबुन मोनसे दोलोखौ दिनै बुंबाय थायो, गोबां रां जाख्ल'दों। नाथाय दिनै UPPL दोलोआव जइन जानाय माखासे सेंग्राफोरनिफ्राय बेबायदि रां लानायखौ दिनै प्रमद बर' सारा मा बुंगोन? बेखौहाय प्रमद बर' सारानो हरदों जानांगौ गोबां रांफोरखौहाय, नङाब्ला बिथांमोना बबेनिफ्राय मोननो हागोन? दिनै कारापसन खालामो होननानै गुबुन माखासे दोलोफोरखौहाय दिनै प्रमद बर' सारा सोंखारियो। नाथाय गावबो सिं सिं बेबायदिनो खामानि मावगासिनो दङ। दिनै राजनितिक दोलोफ्रा बेबायदिनो कारापसनजोंनो सोलिखायो। बिथांमोना गुबुनखौ बुंनानै गाव गावनि दोलोखौ मोजाङाव दिन्थिनो थाखायल' बिथांमोना बुंफ्लायो। नङाब्ला जों पाब्लिकफ्रा मिथिखायो बयबो बिथांमोना माबायदि खामानि मावो। दिनै जौगानायनि मुङाव, सोलायनायनि मुङाव बेबायदिनो सिं सिं गाज्रि खामानिया सोलिगासिनो दङ। दिनै गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF बे फेसबुक पेजनि फोरमायनाय बायदिब्ला 3 कौटिसो रां बिथांमोना लानानै थांदों आरो पाब्लिकफोरनो रानसारनानै UPPL दोलोनो एबा NDAनि बिजाथिनो भट होनो थाखाय बिथांमोना खावलायबायदों। बेबायदिनो माखासे माहारियारि आफाद सिबिग्रानि माखासे दैदेनगिरिफ्रा बेबायदिनो राजनितिआव हाबनानै रांनि लबियाव बिथांमोना गोबां खोथा बुङो। दिनै जोंनि गेजेराव गिदिर गिदिर खोथा बुङो, जौगानायनि, गोबां सोलायनायनि, गोबां खामानि मावनायनि, जाय रायजोनि थाखाय मोनसे मोजां जागोन बेबायदि खोथा बुंनानै पाब्लिकखौ दिनै आन्दायहोयो। दिनै जोङो बिनिफ्राय जोङो मोनथिनो हायो बिथांमोना इलेक्सनाव गावखौ देरहासार खालामनो थाखाय बेसेबां रां बाहायो। दिनै कौटि कौटि रां ओरैनो बिथांमोना गारगारो। बेनि सोलायै बिथांमोना बे रांखौ माखासे जौगानायनि खामानियाव बाहायोब्ला जों पाब्लिकफोरनि थाखाय बेसेबां मोजां जागोन। दानि मुगायाव जोङो नुनो मोनो माखासे गोदान गोदान माहारियारि आफाद बानायनानै बिथांमोना जोबनायाव राजनितिआव हाबो। मानि थाखाय? रांनि गाद्दियाव उन्दुनो थाखाय। दिनै UPPLनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंनो हागौ अपोजिसन पार्टिखाय बेबायदि बिथांमोना खालामखागोन, बदनाम खालामनो नाजाखागोन। नाथाय बे सावगारियाव नुनाया जोंनो रोखायै दिन्थियो बेयो बेसेबां सैथो, बेसेबां नंखाय। माखासेया नंखायब्लाबो दिनै बेयो नंखाय जाजोबनो हाथारा, बेयाव माखासे सैथोआ दंथारो। मानोना बे सावगारियाव दिन्थिनाया बेयो माब्लाबाबो नंखाय जानो हाया। दिनै बेयाव बिथांमोना माखासे नामफोरबो लिरनानै होदों। बिथांमोननि मुङानो जाहैबाय निपुरन्जन बसुमतारी, दुलाराय बसुमतारी, ति बसुमतारी, निमरद ब्रह्म, धोरोमदाव ब्रह्म, आन्थनि नार्जारी। बिथांमोनानो दिनै बे सावगारियाव नुनायफोरा बेबायदि गोबां रांखौ लानानै दिनै पाब्लिकफोरनो राननानै होदों। दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव मा सानो? दिनै UPPLनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ मा बुंगोन? कारापसननि नामावहाय दिनै गुबुन माखासे दोलोखौ बिथांमोना रायो। नाथाय दिनै बिथांमोननि सैथोआनो मोखाङाव नुजाफैदों। एसेनोसै लोगोफोर, दिनैनि थाखाय बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।